खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। नैजिनै नं खख्लाबारि बिटिसि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय मन्टु बर'आ बिजाथिलाइ गथायबाय। दाइन जुनाव जानो गोनां नैजिनै नं खख्लाबारि बिटिसि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय दिनै जिल्ला बेंगिरिनि आखायाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय मन्टु बर'आ बिजाथिलाइ गथायबाय। बिटिसि खुंथाय गोहोखौ खौसे सामलायबाय थानाय बिजेपि जिएसपि राजखान्थि दोलोआबो बिथांखौ आबुङै मदद होगोन। बिथांनि बिजाथिलाइ गथायनाय समाव नुजाथियो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्राय भबानिपुरनि एमएलए फणिधर तालुकदार, जिएसपि राजखान्थि दोलोनिफ्राय इएम धनश्याम दास बिथाङा नुजाथियो। जोबोद गोजोननाय मोनदों दिनै आंनि जि नमिनेशन पेपारखौ गथायनायनि उननिफ्राय आं बयखौबो जोंनि बिजेपि दोलोनि आंगोनां चिफ मिनिस्टार आरो दोलोनि आफादगिरि आरो इउपिपिएलनि दोलोनि आफादगिरिजों लोगोसे सीएम आरो लोगोसे जिएसपिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं अननाय बावनो लुगैदों। मानो होनबा बिथांमोननि सुजुग सुबिदानि थाखायनो आं दिनै 29 नं खख्लाबारि उफ्रा बिसायख'थिनि बिजाथि जानो हादों आरो ओंखायनो बयनिसिमबो जोंनि समस्तिनि बाखि आरो दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ आंनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों।